हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावबाय आसा खालामदों गासैबो मोजां दं आरो लोगोसे आंबो मोजां दंथ'यो दिनै जों बेवहाय सावरायनो लादों आसाम ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टनि सेलेक्शन प्रसेसखौ माबोरै खालामनाय जायो 2020 आव माबोरै खालामगोन आं बिनि सोमोन्दै गासैबो डिटेल्सखौ होगोन थ' आसा खालामदों भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै जुदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो लोगोसे बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन दा एप्लाइ खालामनो थाखाय जोङो क्लास 8 पास जानाय लोगो लोगोनो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे बेनि एप्लाइ डेटआ दासिमबो सोलिगासिनो दङ एप्लाइखौ खालामनो हागोन क्लास 8 पास जानाय लोगो लोगोनो ग्रेड 4 आव जों एप्लाइखौ खालामनो हागोन एबा जों खालामबाय आरो बिनि लास्ट डेटआ आगस्टनि 8 तारिखसिम थाहैगोन थ' नोंथांमोना बिनि गेजेरावनो एप्लाइखौ खालामदो दाबोनो सोरबाफोर खालामाखैमोनब्ला ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेल आइकन होना लाबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान जबनि आपडेट मोनबाय थागोन आरो लोगोसे इडुकेसन भिडिअ मोनबाय थागोन थ' लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोना बर' रावजोंनो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन थ' आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव कमेन्ट हरगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन दानिया जों गोबाव खालामालासिनो थांदिनि अफिसियेल नटिफिकेसनाव जे बेनि सेलेक्शन प्रसेसखौ माबोरै खालामनाय जायो थ' लोगोफोर आङो डाइरेक्ट फैबाय सेलेक्शन प्रसेसआव जुदि नोंथांमोना बेवहाय मा पस्ट दं आरो लोगोसे बिनि स्केल फिया बेसेबां नायनोब्ला आंनि सिगांनि भिडिअ नायनो हागोन आङो होना होखाबाय डिसक्रिपसनावहाय थांनानै गासैखौबो नायदो दा जोङो सेलेक्शन प्रसेसखौ माबोरै खालामो थ' लोगोफोर गोबाङानो एप्लाइखौ खालामना दोनो नाथाय बिनि सेलेक्शन प्रसेसखौ जों नाया एबा जों बांसिनानो मिथिया आरो लोगोसे जों सिलेबासखौ नाया जायनि थाखाय जों एग्जामावहाय जोङो मार्क्स मोननो हाया एबा जोङो गोनो गोथो एग्जामखौ होनांगौ जायो थ' बेनिखायनो आसा खालामदों आं बेवहाय गासैबो डिटेल्सखौ होनो नाजागोन जुदि नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिथिनानै जाहाथे प्रिपेयार जानो हायो एग्जामनि थाखाय थ' जों लोगोफोर नायदिनि सेलेक्शन प्रसेस थ' जों सेलेक्शन प्रसेसखौ मोननो हागोन गासै मोननै टाइपनि जागोन दे बेवहाय सेलेक्शन प्रसेसआ आसाम ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टआव फार्स्ट फेज एन्ड लोगोसे सेकेन्ड फेज दङ थ' नोंथांमोना बेवहाय एटेन्ड खालामनांगोन ओमफ्राय मोनसे खोथा जोङो सिगाङावनो रोखा खालामखानोसै बेनो जाहैबाय फार्स्ट फेजआव रिटेन टेस्ट जागोन बेवहाय पास जानाय लोगो लोगोसो जोङो माने सेकेन्ड फेजआव जों थांनो हागोन जुदि नोंथांमोना रिटेन टेस्टआव पास जायाब्ला सेकेन्ड फेजआव जोङो थांनो हानाय नङा थ' जोङो नायदिनि बेवहाय होनदों लोगोफोर जायफोरनोखि नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समावहाय जुदि गासैबो अरिजिनेल जोङो कारेक्ट माने जोङो एड्रेस हरोब्ला एबा जोङो माने डाटा हरोब्लासो जोंहा एडमिट कार्डआ गगोन जुदि नोंथांमोना रं हरदोंब्ला एडमिट कार्ड गनाय नङा थ' बेखौ आसा खालामदों जाहाथे एप्लाइ खालामनायावहाय गासैबो डिटेल्सखौ मोजाङै मोजां साबमिट खालामबानो जाबाय जाहाथे माने प्रब्लेम जाया दा जों फैदिनि नेक्स्टआव बेनो जाहैबाय एडमिट कार्डआव गासैबो डिटेल्सआ थागोन दे नोंथांनि माने एग्जामा बा इन्टारभिउआ बबेयाव जागोन गासैबो माने प्लेसनि लोगोसे सेन्टारनि नाम थागोन थ' नोंथांमोना बेखौ एडमिट कार्ड गयोब्ला मोनजोबगोन दा फैदिनि जोङो सेलेक्शन प्रसेस मोनसे खोथा जोङो एग्जाम लिरनायनि सिगां जोङो मोनसे खामानि मावनांगोन बेनो जाहैबाय जोङो बाय'मेट्रिक्स खालामनांगोन जुदि नोंथांमोना बाय'मेट्रिक्स खालामाबा एग्जाम होनो मोननाय नङा थ' बेनिखायनो आसा खालामदों बेखौ बुजिबाय दा नैबे जाहैबाय लोगोफोर बाय'मेट्रिक्सआ जाहैबाय एग्जामनि सिगां मोनसे टेस्ट खालामो मानो होनोब्ला जों डकुमेन्ट चेक खालामो स्क्रिन टेस्ट खालामनाय जायो थ' कम्पिउटाराव सोजोबगोन गासैबो डाटाखौ अब्लासो नोंथांमोना एग्जाम लिरनो मोनगोन थ' लोगोफोर बे जाहैबाय एग्जाम खालिबो खालामनो हागौ नङाब्ला एग्जामनि माखासे दिननि सिगाङावबो खालामनो हागौ जुदि नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौ आपडेट मोनोब्ला होगोन आपडेटखौ आङो थाबैनो होगोन जे बेनि बाय'मेट्रिक्स एग्जामा बा बाय'मेट्रिक्सआ माब्ला जागोन आरो लोगोसे एडमिट कार्डआ माब्ला गगोन आं गासैबो डिटेल्सखौ उननि समाव होबाय थागोन जुदि आङो थाबैनो आपडेट मोनोब्ला थ' बाय'मेट्रिकखौ जों खालामना लानांगोन बाय'मेट्रिक खालामाबा जोङो एग्जाम हले होनो हानाय नङा थ' आसा खालामदों बेखौ बुजिबाय जों फैदिनि दायो नेक्स्टआव जोङो बाय'मेट्रिक्स खालामनायाव जोङो एडमिट कार्डखौ लांफाथारनांगोन लोगोसे गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांनांगोन जाहाथे बेखौ बावलाङा आं खावलायबाय ओमफ्राय जेरक्स कपि गांसे लांबानो जाबाय जाहाथे माने नांगौ जायो थ' बेनिखायनो बेखौहाय जाहाथे खालामो आं बेखौ खावलायग्रोबाय ओमफ्राय जों फैदिनि दायो मेन टपिकआव बेनो जाबाय सेलेक्शन प्रसेस थ' जोङो सेलेक्शन प्रसेसखौ माबोरै खालामो बांसिना मिथियो थेवब्लाबो माखासे मिथियाब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गासैबो डिटेल्सखौ मोनगोन बर' रावजोंनो गासैखौबो डिटेल्सखौ मोनगोन थ' नोंथांमोनाहाय आंनि चेनेलाव भिजिट खालामबाय थाबानो जाबाय गासैबो जबनि आपडेट मोनगोन आरो लोगोसे इडुकेसननि भिडिअ मोनगोन दा जों फैबाय नाम्बार एआव बे जाबाय फार्स्ट पेज दै लोगोफोर बे फार्स्ट पेजावहाय माखासे इन्सट्राक्सन दंखायो नोंथांमोना नायनो लानो हागोन फार्स्ट पेजाव जोङो रिटेन टेस्टखौ होथारनांगोन बिनि उनावसो रिटेन टेस्टआव पास जायोब्लासो जोङो प्रेक्टिकेल टेस्टआव थांनांगोन सेकेन्ड पेजाव दा जोङो बेवहाय सिलेबास मोनखादों सिलेबासखौ जों मोनदों बेनो जाहैबाय जेनेरेल मेथामेटिक्स जोङो मोनगोन एग्जामनि थाखाय जोङो जेनेरेल मेथ्सखौ जों नायथारनांगोन जाहाथे माने एग्जामाव जों मार्क्सखौ मोननो हायो बिनि थाखाय बेखौ नायबानो जाबाय ओमफ्राय जोङो नाम्बार 2 आव मोनदों बेनो जाहैबाय लेंगुवेज थ' नोंथांमोना लेंगुवेजनिबो फैगोन जेरै बड' एसामिस बेंगलि थ' बेफोरबायदिनो फैगोन आरो फैबाय जोङो थार्डआव जोङो नाम्बार 3 आव मोनदों बेनो जाहैबाय लजिकेल रिजनिं एन्ड एप्टिटिउड नोंथांमोना बिनि सायाव नायबानो जाबाय बेफोर एग्जामाव फैखाथारगोन मानो होनोब्ला सिलेबास होखाथारबाय ओमफ्राय जों फैबावदो नाम्बार 4 आव
थ' नाम्बार 4आव जोङो मस्ट इम्परटेन्ट जोङो स्टेट लेभेलनि जबाव बेनो जाहैबाय हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकनमि एटसेट्रा अफ इन्डिया एन्ड आसाम थ' बिनि बागै फैगोन थ' नोंथांमोना आसामनि हिस्टरिखौ नायबानो जाबाय थ' बे फैखाथारगोन स्टेट लेभेलनि जबाव थ' नोंथांमोना बेखौहाय बुजिनानै जाहाथे माने बिनि सायाव क्लियार जायो आं बेखौ खावलायबाय ओमफ्राय नाम्बार 5 थ' लोगोफोर नाम्बार 5नाबो जोबोर इम्परटेन्ट बेनो जाहैबाय जेनेरेल एवारनेस आरो लोगोसे जिके ओमफ्राय कारेन्ट एफेयार्स थ' नोंथांमोना बेखौ नायना लादो कारेन्ट एफेयार्स सिटुएसनाव मा सोलिगासिनो दं बेफोरनि सायाव फैगोन जिथु दायो एग्जाम्पल होनो हायो COVID-19नि सोमोन्दै फैनो हागौ थ' आसा खालामदों बेखौ बुजिबाय दा जों फैदिनि नेक्स्टआव थ' बिनि एग्जामनि टाइमा बेसेबां जागोन आरो लोगोसे नाम्बारा बेसेबां थांगोन बेवहाय गासैबो रोखा रोखा होनाय दंखायो डिटेल्सआ गासैबो दंखाजोबो बेखौ नायना लादो थ' बेहाय आङो खिन्थाबाय नोंथांमोननो रिटिन टेस्टआ जोंनियाहाय टाइमिंआ जादों 2.5 घन्टा जागोन 2.5 आवार्स जागोन थ' लोगोफोर आरो बिनि एग्जामनि मार्क्सआ थागोन 100 थागोन थ' नोंथांमोना बेखौ नुनो मोनबाय ओमफ्रायहाय बिनि कुइसना थागोन गासै 100 थागोन बियो गिदिर गिदिर लेभेलनि पस्टआव ग्रेड 4ना एसे आलादा जागोन जों बेखौ उनाव मोनगोन थ' बेहाय 100नि नाम्बार जागोन आरो लोगोसे 100था कुइसन थागोन आरो एग्जामा 2.5 घन्टा जागोन आरो बेनि एग्जामा टटेलि अफलाइन जागोन लोगोफोर ओमफ्राय बेनि एग्जाम मायाव जागोन होनना बुङोब्ला नैबेहाय नुनो मोन्दों बेनो जाबाय OMR सिट थ' बेहायनो जागोन बेनि एग्जामा ओमफ्राय मोनसे खोथा नेगेटिभ मार्किं दं लोगोफोर थ' नोंथांमोना बेवहाय नेगेटिभ मार्किं मोनगोन थ' बेखौ गोसोआव लाबानो जाबाय थ' बेवहाय होन्दों लोगोफोर माने बेवहाय होन्दों माने नेगेटिभ मार्किंखौ होनना बुंदों जुदि नोंथांमोनाहाय मोननै एन्सारा जुदि रं जायोब्ला 1 नाम्बार दानाय जागोन एबा मोनसे एन्सारावहाय हाफ मार्क माने नेगेटिभ मार्किं दङ आरोना मोनसे माने रं जायोब्लानो हाफ मार्क दानाय जागोन थ' आसा खालामदों बेखौ मोजाङै मोजां लिरबानो जाबाय जुदि नोंथांमोना एन्सारखौ कनफिउस जादोंब्ला लिरनाङा जाहाथे माने नेगेटिभ जाया बेनिखायनो आं खावलायबाय थ' आसा खालामदों बेखौ जों बुजिबाय थ' जों फैबाय दायो नेक्स्टआव थ' लोगोफोर बेनि एग्जामा डिस्ट्रिक्टआवनो जागोन थ' नोंथांमोना एग्जामखौ डिस्ट्रिक्टआवनो होनो मोनगोन थ' बेनिखायनो जाहाथे गोनो गोथो जाया आं बेखौ क्लियार खालामखाबाय ओमफ्राय फैबाय जोङो दायो ग्रेड 4नि बेलायाव थ' लोगोफोर जोङो क्लास 8 पास जानाय लोगो लोगो जों ग्रेड 4आव एप्लाइ खालामदोंमोन नङा होमब्ला थ' बेनि ग्रेड 4निया एसे आलादा जागोन बिनि सिलेक्सन प्रसेसा थ' जों बेवहाय मोनबाय ग्रेड 4आवहाय जोंनि एग्जामनि नाम्बारा थागोन गासै 50नि जागोन दै बेवहाय 50 मार्क्सनि जागोन थ' जोङो गिदिरावबा जों 100नि जादोंमोन बेवहाय मात्र 50निल' जागोन बेबो अफलाइन एग्जाम जागोन OMR सिटआव जागोन बिनि एग्जामाबो ओमफ्राय बेवहाय गासै कुइसना थागोन कुइसना गासै 50 कुइसन्स थागोन बेवहाय लोगोफोर मात्र बेवहाय 50 कुइसन्सल' थागोन ओमफ्राय बेवहाय मोनसे नाम्बारावहाय 1 मार्क मोननाय जागोन थ' लोगोफोर बिराद मोजां आरो बेवहाय होनबावदों बेवहाय नो नेगेटिभ मार्किं होनना बुंदों माने बे एग्जामाव ग्रेड 4आवहाय नेगेटिभ मार्किं थानाय नङा जोबोद मोजां नोंथांमोना गोसोबादि लिरनो हागोन थ' नोंथांमोना जायखौ माने सासपेक्ट खालामनाय एन्सारखौ बेखौ होबानो जाबाय थ' बेवहाय रं जाब्लाबो माने नेगेटिभ मार्किं खालामनाय नङा थ' नोंथांमोना जेसेबां नाम्बार मोनदों बे डाइरेक्ट थख' थख' फैखागोन जेबो नङा ओमफ्राय एग्जामनि टाइमा बेहाय एसे खम जादों मानो होनोब्ला बेनि मार्क्सआ खमखा 50ल' बेनिखायनो बेवहाय 1.5 घन्टाल' होनाय जादों एग्जामखौ थ' नोंथांमोना 1.5 घन्टा एग्जामावहाय बे एग्जामखौ लिरथारनांगोन एबा कमप्लिट खालामनांगोन ओमफ्राय बिनि जोङो नायदो बिनि सिलेबासखौथ' नोंथांमोना गासैखौबो रोखा रोखा नुखाजोबदों जाहाथे माने खुनु गोनो गोथो जाया आं बेखौनो क्लियार खालामखाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नैबे गासैबो सिलेबासखौ नायना लाबानो जाबाय थ' जोङो एआव मोन्दों बेनो जाबाय जिके थ' जिकेआथ' फैखाथारो ओमफ्राय कारेन्ट एफेयार्सबो फैखागोन ओमफ्रायहाय जोबाय नैबे आं होनखादोंना स्टेट लेभेलनि जोबा हिस्टरि अफ आसामनि रिलेटिं बायदिसिना माने फैखाथारगोन थ' नोंथांमोना बेखौ नायना लादो हिस्टरिखौ ओमफ्राय फैबाय दायो सिआव कालचार पलिटि जिअग्राफि इकनमि बेफोरबायदि फैगोन आरो आसामनि सोमोन्दै फैगोन बांसिन बेवहाय ग्रेड 4आव आसामनिल' फैगोन होनना बुंदों थ' नोंथांमोना बिनि थाखाय जाहाथे प्रिपेयार खालामो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव खावलायबाय ओमफ्राय जुदि गासैबो रिटेन टेस्टआव पास जाजोब्बायब्ला जों दा फैगोन मेरिट लिस्ट ओंखारबावगोन जायफोर नोंथांमोना सेकेन्डनि थाखाय माने मेरिट लिस्ट फैबावनाय जागोन एबा होनाय जागोन थ' फैबाय लोगोफोर दा मेरिट लिस्टआव मोनखांनायनि उनाव सेकेन्ड पेजआव जायफोरनोखि होगोन थ' बेवहाय माखासे दंबावो जों मा खालामनांगोन थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय सेकेन्ड पेजआवहाय माखासे टेस्ट खालामनाय जागोन बेनो जाहैबाय नैबे नुदोंना सेकेन्ड पेजआव नोंथांमोनखौहाय कम्पिउटार टेस्ट खालामनाय जागोन थ' नोंथांमोना कम्पिउटार नलेज थानांगोन मानो होनोब्ला बेवहाय कम्पिउटारनि खामानि जायो थ' नोंथांमोनाहाय गिदिर लेभेलाव कम्पिउटार टेस्ट खालामनांगोन थ' लोगोफोर जों बेखौ बुजिबाय दा जों फैदिनो नेक्स्टआव थ' लोगोफोर बुजिखाबाय नङा होमब्ला सेकेन्ड पेजआवहाय कम्पिउटार टेस्ट खालामगोन बेखौ जों क्लियार जाबाय ओमफ्राय जों फैदिनो दायो मोनसे इम्परटेन्टआव बेनो जाहैबाय बाय'मेट्रिक्स थ' लोगोफोर आं होनदोंना बाय'मेट्रिक्सखौ जों खालामथारनांगोन जोङो फार्स्ट पेजआवनो जों खालामनांगोन गासैबो बेवहाय जों अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांनांगोन होनना बुंदों जों अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांनांगोन आरो लोगोसे जोङो माने गासैबो एडमिट कार्डखौ लांथारनांगोन एडमिट कार्डनि एगेन्स्टैसो बेहाय रल नाम्बार थायो नङा होमब्ला एप्लिकेसन आइडि थायो बेवहायनो गासैबो बेनि एगेन्स्टआवनो जोङो माने बेवहाय बाय'डाटाखौ जों खालामनांगोन एबा जोङो स्क्रिनिं खालामजानांगोन थ' बेखौ बुजिबाय ओमफ्राय जों फाइनाल सिलेक्सनाव जों सिलेक्सनखौ नायदिनि जोङो फैबाय दायो बिनि सिलेक्सना माबोरै खालामगोन थ' लोगोफोर जोङो मोन्दोंना बेहाय जुनियर एसिस्टेन्ट बे बर्ड हेडक्वार्टार लेभेल आरो मोनसेया जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि थ' बेवहाय कम्पिउटार एसिस्टेन्ट कमार्शियेल अफिसार थ' बिनि पस्टआवहाय गासै बिनि नुदोंना नैबे जाबाय फार्स्ट पेजआव रिटेना बेवहाय थागोन 100नि थागोन ओमफ्राय सेकेन्ड पेज कम्पिउटार बेस्ड टेस्टआव जोङो 50 मोन्दों गासै 150नि बेवहाय जागोन बेनि एग्जामा
थ' आरो फैबावबाय जों नेक्स्टआव गाहायाव स्टेन'ग्राफारावबो बेहायनो एसे बारा दङ सरि बेहाय एसे बारा दङ स्टेन'ग्राफाराव बेनो जाहैबाय 100नि जागोन एग्जामा ओमफ्रायहाय सेकेन्ड पेजआवहाय बिसिनाबो टेस्ट जागोन बेनो जाहैबाय कम्पिउटाराव बे जाबाय 50नि जागोन ओमफ्रायहाय स्टेन'ग्राफि टेस्ट खालामनाय जागोन आरोना सर्ट हेन्ड लानाय जागोन गासै 200नि जागोन बिसोरना स्टेन'ग्राफारना ओमफ्राय जोङो 3आव मोनदों एसिस्टेन्ट एनफर्समेन्ट इन्सपेक्टर एन्ड एनफर्समेन्ट चेकार थ' बेवहाय 100नि एग्जाम जागोन ओमफ्रायहाय प्रेक्टिकेल टेस्टआव बिनियाबो 50 थागोन गासै 150 जागोन ओमफ्राय मेकानिक्स थ' बेफोरावहाय फिटार थ' बेफोराव फैगोन बेहायबो 100नि एग्जाम जागोन ओमफ्राय बेवहाय प्रेक्टिकेल टेस्टआव बिसोरनाबो 15 जागोन गासै 150 जागोन ओमफ्राय जों फैबाय दायो लास्टआव बेनो जाबाय ग्रेड 4 थ' ग्रेड 4नि सायाव बिराद माने इजि खालामना होदों बेनो जाहैबाय ग्रेड 4आव मात्र 50निल' जागोन एग्जामा ओमफ्रायहाय प्रेक्टिकेल टेस्टआवहाय 15ल' थागोन गासै 65 नाम्बारनिल' एग्जाम जागोन बेवहाय ग्रेड 4आव थ' सेलेक्सन प्रसेसआ बेनि लोगोफोर फाइनाल सेलेक्सन प्रसेस जागोन बियो थ' नोंथांमोना बिनि सायावनो जुदि गासैखौबो क्वालिफाइ जायोब्लानो नोंथांमोना एपइन्टमेन्टखौ मोनगोन एबा जबखौ मोनगोन थ' लोगोफोर आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ जुदि नोंथांमोना दाबोनो सोरबाफोर एप्लाइ खालामाखैमोनबा खालामना लादो बिनि लास्ट डेटआ आगष्टनि 8 थारिखआव जोबहैगोन थ' आसा खालामदों जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामदो चेनेलाव गोदानै फैदोंब्लाबो थ' लोगोफोर आं बेवहायनो फोजोबबाय भिडिअखौ